गिबियावनो आं धन्यबाद होग्रोगोन बिथां रनजित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना इन्डियानि प्राइम मिनिस्टार स्टेटनि प्राइम मिनिस्टार धन्यबाद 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 दा आंनिफ्रायबो एक्स-एन-डि-बि जानानै आं नोंथांनिसिम मोनसे धन्यबाद होयो मानो होनना बुङोबा धन्यबादनिफ्रायसो जागायजेनगोन आं थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आरो गोदानै खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय एक्चुअली बि हास्थाय ना आं दाखालि बिनि जानानै आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन डनेट खालामदोंमोन ओमफ्राय बे बि हास्थाया दिनै फुङावहाय एक्सपायार जाबाय बिथांनि एक्सपायार जानाया ओरैनो एक्सपायार जायाखै एक्चुअली आं मोनसे कुइसन खालामनो लुबैदों बा एक्स-एन-डि-बि सेंग्राफोरनावहाय आरो जोंनि बे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो इएम रनजित बसुमतारी आरो एम.एल.ए. बड'सा भुपेन बर' आरो ओमफ्राय एम.सि.एल.ए. गोबां बायदिसिना ABCD YZ ना बिथांमोनाव आं मोनसे खोथाखौसो सोंनो लुबैदों आरो मोनथिनो लुबैदों जोंनि एक्स-एन-डि-बिफोरा जायफ्रा हमजानाय आरो जायफ्रा बुजानाय बिसोरो मा जाना दं बिसोरो गावथार जानांगौ बेमारजों थैनांगौ ना ओरैनो गावथार जानानै थैनाया मोजांमोन आंनो बे मोनसे कुइसन आं सानो जायफ्रा गावथार जादों बिथांमोना खनसेयावनो खाल्लास फिनिश न'आव रावबो रावखौबो बिमा बिफाखौबो डिस्टार्ब होआसै बारा ओमफ्राय जेबो जायफ्रा बिसि गोनां बिथांमोना बिराद गोसोआव दुखु दं नाथाय बिसोरबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेराव दं जाय हक आंना कुइसना बेनोल' बेराम जानानै थैनांगौमोन ना गावथार जाना थैनाया मोजांसिनमोन एन.डि.एफ.बि नि जेसेबां एन.डि.एफ.बि नि दैदेनगिरिफोर बावहाय उन्दै जायफोर जुनियर बा आंनि जुनियरफोर बिथांमोना कमेन्ट दाखालाम ओमफ्राय आंनि सिनियरफोर बिथांमोना कमेन्टखौ हो हायोब्ला गावथार जाना थैनाया मोजांमोन ना ओरैनो बेराम जाना थैनाया मोजांमोन आंनि बे मोनसे कुइसन एन.डि.एफ.बि नि दैदेनगिरिफोरनावहाय आरो ओमफ्राय मोनसेया मा कुइसना नैबे मोनसेयानो बिथां गबिन्द बसुमतारीनावबो बे सेम कुइसनानो सेकेन्ड मोनसे कुइसन बाव गबिन्द बसुमतारीनाव बियो सिम्पोल राव जोंनि एन.डि.एफ.बि एक्स-एन-डि-बि सेंग्राफ्रा लिडारफोराथ' लिडारफोर बिसोरो जायनोखौ जाया बिनानैब्लाबो माबा मोनसे खालामनाब्लाबो बिसोरो मोनजायो ओमफ्राय एन.डि.एफ.बि नि सेंग्राफ्रा जायफ्रा फाग्ला जानानै दं ओमफ्राय जायफ्रा दिनै अट' रिक्सा सालायनानै जानानै दं आरो जायफ्रा दिनैनि दिनाव जेबो खामानि गैया बिसोरो बिदिनो बिनानै जाबाय थानांगौ ना सोरनावबा हाजिरा मावना जानांगौ बे सेकेन्ड कुइसन गबिन्द बसुमतारी ओमफ्राय रनजित बसुमतारी बेफोरबायदिया रनजित बसुमतारीजों गबिन्द बसुमतारीजों एस्कर्ट लानानै हाइवे र'डआव थांलाय फैलाय खालामगोन एक्स-एन-डि-बि नि गथ'फोरा दिनैहाय हाइवे र'डआव हाग्रा दानस्रायनानै मावनानै जानांगौ बेखौ मोजां मोनो ना मोजां मोना एक्स-एन-डि-बि नि दैदेनगिरिफोरा कमेन्ट खालाम पाब्लिकफोरा कमेन्ट दाहो बावहाय मानो होननानै बुङोबा पाब्लिकफोरखौ आं कमेन्ट होनो होआखै आं बेखौ सिदा सिदि बाथ्रा होनो होयिनिबो जाहोन दं उनाव होनो हागोन नोंथांमोननावबो नोंथांमोनखौ बुंगोन कमेन्ट लिरहोनो होनायनि मोनसे खोथाबो होनगोन आं उनावहाय थ' जाय हक बाथ्राफ्रा बेखिनि खोथाखौ आं सोंथिबो खालामदों बिथांमोना होनोबो हानाय नङा गबिन्द बसुमतारी मोना खारन बिसोरो सनानि शेयार बा माबा माबि शेयारखौ एभ्रि डे एभ्रि नाइट एभ्रि इयार बेखौ लुबैयो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा बि हास्थाया जेब्ला आफादाव थादोंमोन अब्लानि समाव बियो हमजादों हमजाखांनायनि उनावहाय आर्मिफोरजों बुजानानै ओमफ्राय बेगेङाव मोनसे फिसानो मोनसे स्पट जादोंमोन ओमफ्राय बे बेगेङा बायनाय बायदिया केन्सार जादों केन्सार जानानै बिनो बन केन्सार जानानै थांनाय मोनायावहाय एक्सपायार जादों दा बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर आरो इसोराबो बिखौ आलो गोजोन मोजाङै जायगा होगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिनाय थाबाय आरो इसोरनावबो आं प्रेयारबो खालामो थ' जायफ्रा सोर मा खालामा बे बिथांमोननि बाथ्रा आं भिडिअखौ होनो हानाय नङा अनलि मानसिफोरनि माखासे गाइडलाइन दङ इउटुबावहाय
ओंखायनो बे भिडिअखौ कमप्लिट बिथांमोननिखौ होजोबनो हानाय नङा अनलि मानसिफोर जमा जाना थानाय बेफोरखौल'नो आं खोन्थागोन गाइडलाइना गोबां दङ होनो हायो जायनि जाहोनाव कयेकटा बुस्थु स्ट्राइकबो फैयो खोथाया जाहैबाय मा एथ' बोसोर नांनानै गोजोन गोरोबथा जाना फैनानैबो गोजोन गोरोबथा जाना फैनानै दिनै जोंहा बिटिसि आव 2-3 लाख बा 5 लाख बेखौ हरनो हादलायि माबायदि सरकार जाखो बेलाय दिनै एबसुनि सोरबा सासेया माबा मोनसे जायोबा हरगौ डिपुटि चिफआथ' एनडिएफबिनि थारना बिथ' हरनो हादलायि मा गिदिर बाथ्रा बेलाय हरनो हायि मा गिदिर बाथ्रा बेलाय ना जोंनि जेसेबां एनडिएफबि गथ'फ्रा बुजानानै जायफ्रा हमजानानै दोखो दोखो बुजानाय हा जेरैबायदि ओइथि अन्थाव बिनि बिखाया दिनैसिमबो बिबो मालाबा केन्सार जानानै जुदि थैना थाङोब्ला मा खालामगोन जेबो हिस्टरि थानाय नङा जेबो जारिमिन थानाय नङा ना बिदिखौ लुबैदों एनडिएफबि नैबे डिपुटि चिफ आरो ओमफ्राय नैबे सावरायग्रायानो होन बा नैबे फेरेंगायानो होन ना नैबे बड'सायानो होन नैबे ओमफ्राय आरोबाव इउपिपिएलनि सानजाराङानो होन बिसोर बिदिखौ थैजानोखौ लुबैदों सानजारांनि एखे बेट्स दै बे अन्थावा बेबो मोनसे बेराम दं आखाइ बायग्लिजोबनाय 6था बेगें बायदों बिनिया बुजानानै सिलाइजों थुजादों एसअटि स्पेशल अपारेशन टीमजों मेघालयनि बिसोरजों जायफ्रा बुजादों जायफ्रा मा खालामजादों बिसोरसो मिथिगौ खिन्थु सासे अन्थावजों हमजानाया दालाइ लामाया दिनै एक्सपायार जालांबाय बियो दिनै बिबो जुदि बिदिनो बन केन्सार बा माबा मोनसे केन्सार जायोब्ला मा खालामगोन ना बेरामजोंनो थैनांगौ ना मानांगौ हारिनि थाखाय एफाराब खस्थ' खालामबोबाय हा दिनै नैबे बि हास्थाय बिथांनि जानानैबो आङो दाखालि मोनसे डनेटबो खालामदों आं एकाउन्ट नाम्बारबो हरदों जायफ्रा बि हास्थायनो डनेट हरदों थाइसे थाइनैब्लाबो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो दा नैबे गबिन्द बसुमतारी मोनासो बिथांमोनखौ नायहैनो रोङैयाखै थागौमोनदां बिबो मानसिया थैनायनि सिगां जुदि इसेसो जुदि नायहैयोब्ला एसेब्लाबो गोजोन मोनो बेमारिफ्रा आनखि दिनै एक्स एनडिएफबिनि लिडारफ्राबो थांबावाखै मा खालामना थादों बेफोरावलाय एक्स एनडिएफबिनि लिडारफ्राबोलाय फैसा गैया होननानै थाबाथ' जानाय नङाना थाखा फैसा होनो हानाय हायिया बेवनि बाथ्रा दान्दिसेब्लाबोथ' नुजाहैनो हायो बा मोजां रायलायहैनो हायो दिनै बेफोरबायदिखौबो खालामहैयाखै आंनि खोथाया बेनोल' जे जायफ्रा एक्स एनडिएफबिफोर जायफोर हमजानानै दिनै बुग्लिजानाय बिसोरो दिनैहाय बिदि बेराम बायसान्सआव बेरामाव दा जाथों इसोरनि अननायाव बेराम जानानै बेफोरबायदि दिनै बि हास्थायफोरबायदि केन्साराव गोग्लैना थैनांगौ नामा जोंफोरबो दं बेरामा खिन्थु जोंबो थैयोब्ला जोंफोरबो दं मालाबा सप्ता खुनफा गाहाम उन्दुना थानो गोनां जायो जों बेफोरखौ दिनै प्रकास खालामा बिनोबो थाङा जों जा दं बिजोंनो जागोन आरो जाखिनि मुलि मोनो बिजोंनो जानानै थायो अनलि गासैबो बिथिङाव फेरेंगाखौबो होनदों गबिन्द बसुमतारीखौबो आं सिदा सिदि बाथ्रा बुंदों सोरबा इलेक्शन कमिशनारनो बिसोरखौ हब माबा धन्यबाद होबा जानाय नङा फेरेंगाया दिनैलाय मानोथो एफार थिफुदला खोथा बुंग्रायालाय दिनैलाय मानोथो जेबो बुंनो हायाखै बिलाय बिराद थिफुदलामोन माथो बिलाय फेरेंगाया बहाबा सोरबा बिपिखौ बिराद थिफुदला खोथा बुङो नोंसोरनि बे सरकाराव थानायालाय दिनैलाय मानोथो मा खालामदों दिनैलाय नैबे मा होननानै बुङो नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समस्तिखौ नोंसोरो लाबोफिनदो एसटि समस्तियावहाय बेराम जाना गोग्लैनानै दं सोरबाया दिनैहाय बेफोरबायदिखौ नायनो सम गैया सब समाय बिथांमोना हारिनि बाथ्रानो माबा माबि बिराद गिदिर हारिनि खोथा बिराद सिन्था खालामग्रानो बिफोरो हास्थाय बि हास्थाय बायदिया दिनै केन्साराव गोग्लैना थानाय रांख्रब ख्रब जानानै मेगनफोरा बेसेबांबा गोथौ हाबनानै थानाय बेफोरखौ थांना नायहैनो सम गैयामोन बिफोरो गबिन्द बसुमतारी मोना दान्दिसेब्लाबो खबर लाहैनो सम गैयामोन हायामोन हारिनि अनग्रा हारिनि नांग्रा हारिनि सिन्था खालामग्रा बेफोरनो मानोथो 34 बोसोर नांफोरखो मानोथो हाग्रायावलाय एफा बोसोर थायैखो गबिन्द बसुमतारीयाथ' गाद लानानै थायो सेंग्राफोरखौ दै लाबो उमुक लाबो हेन टेन ABCD माबा माबि लाबो बेखौ हेन खालाम बिदि बुंग्रा गबिन्द बसुमतारी बिटिआरनि CM माबा डिपुटि CMनो
जेबो खामानि गैया अनलि थाखा फैसा बुथुमनांगौ गाव माहाजोन जानांगौ आंनि न'खरा मोजां लेभेलाव थानांगौ बेखौल' सिन्था खालामग्रा बिसोरो बाद बाखि जेबो साना जाथिया थैदों ना थांदों एक्स एनडि बिनि गथ'फ्रा मा मावनानै जादों बेफोरनि जेबो उद्देश्य गैया हारिनि खोथा सिन्था खालामग्रानो गबिन्द बसुमतारी फेरेंगाया बिराद लिडार गिदिनो बिसोरो मा बेयावलाय मानिथो एफ्राब लिडार बेफोरबायदियाव ओंखारहैनो बेफोरबायदियाव नुजाहैनो दिनै सासे नै बिसमुरि बायदियावहाय आथिं बायनानै दं इसोरनि अननायाव दा केन्सार दाजाथों बिबो दा थैथों बिबो आथिंखौ थबस्र' हास'नानै गारनो गोनां दाजाथों फेरेंगानाव बार बार फैयो बेफोर जेबो रेसपन्स होआ आरो दिनैहाय आरो मोनसे प्रब्लेमा मा कर्ट गाहैनो गोनां जादों कर्ट गाहैनो गोनां जादों बेफोरो दिनै गाबोन सासे फैबावगोन भिडिअ खालामनांगौनो बेखौबो मा जागोन बेफोरखौ बेफोरबायदिनो कर्ट गाहैनो थाखाय जुदि 5,000 2-3 हाजारखौ मानो हरनो हाया मानो हरनो हाया गावबा गावनि न'खरखौ नायबाय थाबा जानाय नङालै गबिन्दजों रन्जित बसुमतारी सिदा सिदि बाथ्रा गावबा गावनि न'खर सनाजों दाफबनांगौनो रुफाजों दाफबनांगौनो बेखौ सानबा जानाय नङालै सिदा बाथ्रा खोथाखौनो नोङो जुदि अफ्रिखौ जियालाव हरोबा हर नोंसोरलाय खय बोसोरथो जियालाव जाग्राब्रा बिदिखौ जेबो साना अफ्रिया जेबो मोना आं थाहैगोन सोरबा सासेनि नङा सोरबा व्यक्तिनि थाखाय थायो आङो एज ए हल बर' रायजो राजानि थाखाय जियालबो जानोखौ आं राजिबो बिदिखौ गिग्राबो मानसि नङा नैबे अफ्रिया फेरेंगानि हमनायनि खोथा बुंदों जियालाव सोनायनि खोथा माब्लाथो सोनाय मा केसनि थाखाय सोनाय नोंलाय मा बे आयेननि थाखाय सोनाय नोंलाय नोंसोरनि बेफोर दम्मा सोलिया तो रायजोफोर आं जुदि माखासे बाथ्रा गाज्रि लेंगुवेज जुदि गाज्रि सोदोब खोथा जुदि बुंदोंबा आं गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा निमाहा बिखानाय थाबाय तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि